रायजो राजायानो जयै गासै आफादफ्रानो आरो गासै दैदेनगिरियानो जयै सावरायलायनांगौ। बाथ्राया जाहैबाय क'क्राझार मेडिकेल कलेजाबो थानांगोन आरो क'क्राझारनि सिभिल हस्पिटालावबो इमारजेन्सि मानसिफ्रा बेवहाय ट्रिटमेन्ट लानो हानांगोन आरो क'क्राझार मेडिकेल कलेजाव बिनिख्रुइ साबसिन हामसिन डक्टरफ्रा दा दंजोबो, नाथाय जोंनि मानसिफ्रा बे बाथ्राफोरखौ बारा बुजियैखाय क'क्राझार मेडिकेल कलेज देबोरगावआव थांनो नागिरा आरो बे थांनो नागिरैनि थाखाय माने बेमारि मानसिफ्रा बेवहाय नुजाथिनाया खम जायो आरो बिनि थाखायनो मेडिकेल काउन्सिलनि जितु माने मा होनो बेवहाय पारमिसन मोननांगौआ आरो बे मेडिकेल कलेजआ एफिलिएसन मोननांगौआ उनावहाय गोब्राब जाहैगोन। जों बयनिबो थाखाय जोबोद ओंथि गोनां आरो जोबोद गोनांथार सान आरो बे सानखौ जों बयबो मुंख्लं सान हिसाबै जों गनायथि होयो, जों बयबो फालियो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ दिनैहाय खुब मोजाङै बे जमदुवाराव खुंनायनि लाहार फाहार खालामदों बिथांमोननि थान्दै जथुम लानायजों लोगोसे आरो बेवहाय आंखौबो हांख्राय हरदोंमोन। गतिके आङो साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैनि बे सानखौ बिथांमोनहा रायजो राजाखौ लानानै गिदिरै बे मुंख्लंफोरखौ सिबिनायनि बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। आथिखालाव जों नुबाय थादों क'क्राझाराव मेडिकेल कलेजाव बे जागासिनो दं, बे दिनैनि बाथ्रा नङा, आगोलनिफ्रायनो अदेबानि बे बेलायाव आगोलनिफ्रायनो मोनसे रायलायनाय जानानै दङ सिगांनिफ्रायनो जे मेडिकेल कलेजखौ जोङो जुदि गनायथि मोननांगौबा मेडिकेल काउन्सिलनिफ्राय आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मेडिकेल काउन्सिलनिफ्राय, अब्ला जोंहा माखासे नर्म्स दं, बे नर्म्सआ फुलफिल जानांगौ। दा मेडिकेल कलेज गंसे जानांगौब्ला बे मेडिकेल कलेजाव माने मा होनो बायदिसिना बेमार जब्रा जानाय मानसिफोरनि माने बेमार नायजानो फैनाया 400निबो बांसिन नांगौ, माने फ्राय 400 खावसे 450सो जानांगौ आरो मा 450सो जुदि जाबाय थायाबा मा साननाय जायो बिनि फरायसाफ्रा माने मोजाङै बेबायदि माने मा होनो देहा फाहामनायनि बेलायाव बिसोरो बेमारिखौनो मोजाङै नायनो मोनाखै, ओंखायनो बिसोर रोंगौथि गोनां जानो हाया, बेबायदि मोनसे माने बाथ्रा फैयो आरोखि। बिनिखायनो क'क्राझार मेडिकेल कलेजाव दा माने पेसेन्टफ्रा फैनांगौनि थाखाय दिनै बेवहाय जिथु जोंनि सिभिल हस्पिटाल, बे सिभिल हस्पिटालनि माखासे माने जायफोर बाराद्राय इमारजेन्सि नङा, बे इमारजेन्सि नङैफोरखौ बेवहायनो नायहोनायनि बेबस्था माने आसाम गभर्नमेन्टनि हेल्थ डिपार्टमेन्टआ बेखौ खालामनानै होदों। दा बे बेलायाव क'क्राझारनिफ्राय बेफोरबायदि माखासे बिफानखौ बेवहाय नायनाय आरो बिनि मेसिनारिखौ लाबोनो नागिरनायाव माखासे मानसिफोरनि गेजेराव मोनसे गोरोन्थि सानलायनाय फैदों। गतिके आं सानो बे बेलायाव क'क्राझार जिल्लानि रायजो राजायानो जयै गासै आफादफ्रानो आरो गासै दैदेनगिरियानो जयै सावरायलायनांगौ। बाथ्राया जाहैबाय क'क्राझार मेडिकेल कलेजाबो थानांगोन आरो क'क्राझारनि सिभिल हस्पिटालावबो इमारजेन्सि मानसिफ्रा बेवहाय ट्रिटमेन्ट लानो हानांगोन आरोखि। दा ओंखायनो दिनै मेडिकेल कलेजाव जोंहा 30निबो बांसिन स्पेसिलिस्टफोरल' नङा, प्रफेसारफोर एसिस्टेन्ट प्रफेसारफोर दंफैजोबो जायफ्रा गोबां रोंगौथि गोनां डक्टर। गतिके बेवहाय जोङो गुवाहाटी जिएमसि बा कचबिहार बा बेबायदिनो बङाइगावफ्राव थाङालासिनो क'क्राझार मेडिकेल कलेजाव बिनिख्रुइ साबसिन हामसिन डक्टरफ्रा दा दंजोबो, नाथाय जोंनि मानसिफ्रा बे बाथ्राफोरखौ बारा बुजियैखाय क'क्राझार मेडिकेल कलेज देबोरगावआव थांनो नागिरा आरो बे थांनो नागिरैनि थाखाय माने बेमारि मानसिफ्रा बेवहाय नुजाथिनाया खम जायो आरो बिनि थाखायनो मेडिकेल काउन्सिलनि जितु माने मा होनो बेवहाय पारमिसन मोननांगौआ आरो बे मेडिकेल कलेजआ एफिलिएसन मोननांगौआ उनावहाय गोब्राब जाहैगोन। बिनि थाखाय जाहाथे मेडिकेल कलेजाबो थायो आरो सिभिल हस्पिटालाबो थायो, बिनि थाखाय सरकारा बे खामानिखौ मावबाय थादों। अदेबानि जायगायाव बायदिसिना लकेल इस्यु लादों, बेयो फैयो सेन्टिमेन्ट, नाथाय बिदिखौ खालामबाय थायाजासे जोंनि मानाव गेदेर दैदेनगिरिफ्रा ज' जिरायलायनानै मेडिकेल कलेजाबो जाहाथे सिक्रिटि मोनो आरो जोंनि जितु देहा फाहामसालि बेबो मिनिमाम, माखासेयाथ' देबोरगाव थांजोबनो हायो खारन बयबो गामिफोरनिफ्राय थाङो, बे गामिनिफ्राय थांनाय बेमारिफ्राथ' देबोरगावआव डाइरेक्ट थांनो हाजोबो। गतिके क'क्राझार टाउनाव जाब्रबनाय मानसिफ्रा जाहाथे इमिडियेट ट्रिटमेन्ट मोनो, बिनि थाखाय क'क्राझार माने सिभिल हस्पिटाला बेबो सोलिबाय थागोन बे लेभेलसिम। गतिके बेखौ जोङो रायलायलायनानै दिहुननांगोन लामाखौ। खालि जों बादाल' होबाय थायोबा प्रतिबादल' खालामबाय थायोबा मोननैबो थानाय नङा, डक्टर थानाय नङा, सोरबा थानाय नङा, दावराव दावसि जायोब्ला अब्ला मेडिकेल कलेजाबो उनावहाय बन्द जाहैगोन आरो सिभिल हस्पिटालाबो नोरजिया जाहैगोन आरोखि। ओंखायनो बे बेलायाव बे फिसा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं दंलायो, आं सानो सावरायलायोबानो बे जेंनाया जोबो। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं।
गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।